जतन हामबाय आंनि बुंखे शिवानन्द देबरमा एक्चुअली जेटा भाइराल नंगौ उनि सामने अब पूरा एकदम माने बेबंग नाबो ताताल को गादिनो तामो बम हाइ गट नान खाजे कारनि फोटो बनों जाखा अ दिनो एक्चुअली चिनरो जोंके 6 नम्बर सीट चिनो क्वार्टर ओंखाय आंबो साक जायाव दिनो नगनो दंगो ओंखाय अ चिनरो विभिन्न पार्टी न होइतेनो बर कैंपेन खाइना बागै फायो आ दिनो रयब्या ओंखाय जतनो जान गेटो फाइ कैंपेन खाइना बागै फाइ जतनो फाइ खुलुम कानि हिंकांके जोंबो गेट फादारो फाइ बरबाय किसा मा खुलुम कांके जोंबो खुलुम कांका आसुम बरबाय गेते कोनो बरबाय ते आलादा कोनो बरबाय जों मालाय माबो करै ते कोनो बरबाय गदालाय माबो करै आ जे पार्टी ननो जॉइनिंग भाइराल खाइनाय साबो आबो तो आंबो साइमिया आं बरक अदिनो जे बीजेपी ने होइते पार्टी ने होइते बरक फाइका चिनर लोकल सराय रंग फाइका फाइका बर जतन खुलुमपा हांके बसंबो खुलुमका आसुन मालायके आम पर बर थांग पाइका आबन परे साबो भाइराल खाइका आबरो तां साइमिया ओ भाइराल खाइमानि जे ताताल नै तो साका बम हाइ मा जाखानि बखाव अबागे खाइजाक माने ताताल नो कुबै खलाइमाबा आबो बेतलाय खेनो आंबो खावा जाया हनै नवान सुका आबो हाइ इंगिया तंखांके जाव म हेरो खलाइमान जाया नों बा को नाम हाइ पद गनांनि बरदा आं तो साधारण तो काइसा कर्मचारी आंगासनो आबन बागिनो जों कर्मचारी हिसाबै जों क्वार्टर दंगो महायनदा आबो हाइ खाइमानि ओकलगो ताम कारण नङा हेवानसो आबो तो आं साइमि आबो बरनि वानसुं मुंता मुंति बर फाइ आमति खलाय आबो जे खलायनि बसे सिसिनाय आनि तामति बखा ग्रै आं न खरज बर फाइगा रिं फाइगा सार खुलुमका हांके जोंबो खुलुमका हांगासनो आबोनि बिसिङाव आंते कोनो साना करिया